हाग्रानि मैदेर फालोनि उदखाराव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। भारत भुटान सीमा सेरनि बर' रायजो राजाफोरनि रायजो जानाया थारैनो खैफोद गोनां जानानै फैदों। नाथाय जोङो सानफ्रोमबो जुदि मानसि जिउआ जिब जुनारजों मोगा मोगि जानानै सानफ्रोमबो जुदि थैबाय थायोब्ला जोंहा माने साननो गोनां बाथ्रा। মই বহি কথা পাতিম মাত্ৰ আপোনালোকৰ এটা ইয়াত প্ৰয়োজন मैया थांनाय मोनाबिलि 5:30 रिंगासो समाव उदालगुरि जिल्ला 2 नं बनगुरुं गामिनि थागिबि सन्थला बसुमतारी 58 बोसोर बैसोनि बिथाङा साखाथियावनो थानाय हाग्रा जिंनि नारें खाजिबारियाव न'आव जानो थाखाय लायनो होनना थांनाय न'सिम मोनफैयाखै। नाथाय बिथांखौ न'खरनि आरो गामिनि सुबुंफोरा मैदेरा जोग्लि जोग्लि बुथारना गालांनाय हालोदाव दिनै फुङाव मोननाय जायो। लोगोसे बे गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बेबायदि जाथाया बे जायगायाव जाफ्लेबाय थायो आरो बे जायगाजों हाग्रानि मैदेरा थांलाय फैलाय खालामबाय थायो। बेनिखायनो बे जायगायाव मैदेर नेग्रा न'सानि गोनांथि होना सरकारनिसिम दाबि दैखांदों। दानिया फै पुलिस बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो जायगानि थासारिफोरा जाथायनि सोमोन्दै मा फोरमायदों खोनासंनि। যোৱাকালি ঘটনা মানে আমি তাৰমানে আজি খবৰ পালোঁ, আহি গম পালোঁ যে মানুহজন হ'ল এই সন্তলা বসুমতাৰী 1 নম্বৰ বনগুৰুমৰ হৰিচিঙা থানাৰ হয়, কিন্তু তেওঁ হাতীয়ে মাৰিলে বৰমুকলি গাঁৱত। যোৱাকালি আবেলি 5টা-6টামান বজাত তাৰমানে সি লিবু ছিংগ আছিলে ইয়াতে লিবু বাগান এখনত। ওচৰে চাগে ওচৰে পাজৰে একবাৰ হাতী আছিলে তেওঁক আক্ৰমণ কৰি। আৰু খবৰটো গাঁৱৰ মানুহ গম পোৱা নাই। ৰাতি যিহেতুকে কালি গধূলি হৈ গ'ল আৰু জংঘলত আৰু তেওঁলোকে নাহাৰ কাৰণে আজি ৰাতিপুৱা খবৰ কৰি হয় লিবু বাগানতে মৃত অৱস্থাত পায়। আমি পষ্টমৰ্টমৰ কাৰণে এতিয়া লৈ যাম। আমাৰ হ'লে কালিকে কামটো হ'ল আৰু ইতিমধ্যে আমাৰ গাড়ীও আহিব। दुखुनांथाव जाथायथ' जोंनि लोगोफोरनि बेयाव माने काजि बागान दङ, जोंबो गेजेर गेजेर जोङो फैयो। ओमफ्राय जोंबो दहाय बिथिं माने मोनसे खामानि लाना फैयोब्ला जोंबो फैबाय, जोङो रायजोफोरजों जोङो लोगोसे जों थाफैबाय। पुलिस फैनाय समहालागै SSBबो फैदो, बेनि उनाव माने जा फरेस्टनिबो फैबाय, माने सेकेन्ड बिट अफिसारा फैदो। दा जोङो रायजोफोरजों रायज्लायब्ला सम्पुर्ण बेनो जे मैदेरानो फुथारखानाय नालाय मैया मोनानि घटनानो। ओमफ्राय दहाय फुङावसो मानसिफ्रा मोनथिजोबनानै बयबो ज' जालायबाय। दा पुलिसनि खामानिखौ मावसिगोन। जोंनि नै जा सेकेन्ड अफिसारा फैबाय पानेरनिफ्राय, बिथांमोना गासै बुस्थुखौ मावजोब्बाय, पस्टमर्टेमाबो जासिगोन। दा जोंनि दाबिया बेल'सो जाहैगोन, गासैबो रायजो राजाफोरजों जों रायज्लायबाय आरो रायजोनि मेसेजखौसो आङो माने नोंथांमोननो आं खोन्थागोन जे नैयाव एलिफेन्ट टावारनि बिराद माने गोनांथार आरोना। थ' बेखायनो जोङो माने दहाय फरेस्ट अफिसार फैनायाव दा जोङो पुलिस मानगोनां बिथांमोनजोंबो जों रायज्लायदो जे रायजोनि दाबि बायदि जा गावबुरा बिथाङाबो दङ, जोङो रायज्लायनानै जों बाय जायखिजाया मोजां मोनसे माने एरिया लानानै बेयाव माने एलिफेन्ट टावारा जानांगौ आरो जाहाथे रायजोफोरा दा नै खेथिबो मावसिगोन नङा होमबा, जाहाथे रायजोफोरा बेयाव एलिफेन्ट टावाराव गाखोनानै नेनो हानाय सुबिदाखौ बानायना होनांगौ आरो। दा ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय बियो माने पुरा भैरब खुन्दनिफ्राय नेवनाय रेन्जसिम बियो एलिफेन्ट करिडर होननानै जों मोनथियो। दा बाथ्राया जाहैबाय एलिफेन्ट करिडरब्लाबो जुदि जोङो सोलाय सोल' माखासे जोङो जुदि पलिसि जों लाबोनो हायो, बेयाव जोङो हाइ भल्टेज पावारनि जों जुदि फेन्सिं होआब्लाबो मैदेरखौ आन्था होना हरनाय माने मिनिमाम मोनसे जों माने भल्टेजनि जुदि जोङो फेन्सिं जों सोंनो हायोब्ला एटलिस्ट बेयाव खनले बेबायदि जाथाया जानाय नङा आरो। दा एलिफेन्ट करिडरब्लाबोथ' सासे मानसिनि जिउआथ' बांसिन बेसेन गोनां। जोङो माने जों माबा बासायनांगोन बा कनजारभेशननि थाखाय जोङो बेखौबो जों मावनांगोन। नाथाय जोङो सानफ्रोमबो जुदि मानसि जिउआ जिब जुनारजों मोगा मोगि जानानै सानफ्रोमबो जुदि थैबाय थायोब्ला जोंहा माने साननो गोनां बाथ्रा। आरो लोगोसे दा जिहेतु नैबे एलिफेन्ट करिडर बेयाव गोबां बर'फोर आदिबासिफोर रायजो जानानै दङ। जायखिजाया समाव मोनसे डेन्जारियास मोनसे थ्रेटआ दंखायो बेयाव। मा समावदि हाग्रानि मैदेर फैगोन बा गुबुन जुनारफोरा फैगोन जेबो प्रटेक्शननि बेयाव लाहार फाहार गैया। सोरबा जाय थैनानै थांबाय, जा सन्तला बसुमतारी बिथाङा अबथिरा थैनानै थांबाय, 58 बोसोरमोन बिथाङा। दा बिथाङा ना खोमादों मोजां खोनायो, सोरबा होख्राव हरब्लाबो बे खोनाला, ना बिथाङा मोजां खारनो हायो। थिग बेबायदिनो जुदि नैबे फेन्सिं टारा जुदि गैयाब्ला गोबां बेमारिया गोग्लैनानै थायो, गथ'फोरा गेलेनानै थायो नङा होमबा। दा बै समावनो जुदि लोब जुदि हाग्रानि जुनारा जुदि फैनानै गाब्लोलाङोब्ला गोबां सुबुं माने अनजिमाया अन स्पट थैनायनि चान्सेसा बेयाव दङ। बेखायनो जों खावलायगोन
जों माने जोङो स्थानीय जों माखासे जोङो पार्टियाव थाबायनाय आदामोनबो दङ सोरबा संगठनिक बिथिङाव खामानि मावनाय बिथांमोनदोबो जों रायज्लायबाय जे बिथांमोनाबो बुंदों जे बेनि सोमोन्दै रायज्लायनाया जाया नङा आगोलावबो जादों नाथाय एलिफेन्ट करिडर हिसाबै थानायखाय बेयाव माखासे बुस्थुआ सम्भाबना जाथ'वाखै खिन्थु जोंनि डिमान्डआ बिसो जेसेबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दङ अननानै हायोब्ला माबा मोनसे अल्टारनेटिभ जाहाथे फिसाब्लाबो प्रटेक्शना बेयाव जायो आरो दा जोबथारनायाव जों बुंगोन नैबे जाय बिथाङा अबथेराया रुंसारि जालांबाय बिथांनि मुङाव पस्टमर्टेमाव फरेस्ट अफिसनिफ्राय नेवनाय बिद जुन्दुबा नेवनाय रेन्ज अफिसा गोलैयो बेनिफ्राय पस्टमर्टेमनि नामाव 5,000 मोनथारनांगोन बै 5,000खौबो बिथांमोना जाहाथे थि समाव मोनो माने पस्टमर्टेम खालायनायनि नामावसो 5,000खौ होयो नालाय आंनिबा बेखौ माने थाबैनो होनांगोन आरो नङा होमबा दा पुलिसा बिनिफ्राय लांगोनल'सो नाथाय बै पस्टमर्टेम खालायखांनानै न'सिम लाबोनायनि थाखाय खिन्थु फैसा नांगोन फैसा नाङोब्ला हयथ' न'आव गैयाबो जानो हागौ दा बेखायनो जोङो गामिनि जोङो माखासे बयखिष्ट मानसिजों जोङो रायज्लायबाय जे थाबैनो नेवनाय रेन्जआव जोङो थांनानै 5,000खौ थाबैनो दिहुननानै लाबोनांगौ आरो क्षतिपुरन हिसाबै रिलिफ फान्डआव कम्पेनसेसनाव माने 4 लाख मोनो होननानै जों मिथिदो जे बै 4 लाखनि खामानिखौबो पस्टमर्टेम रिपर्ट मोनखांनायनि उनाव जाहा ओनसोलनि जाहा गावबुरा जाहा बिथाङा दं गामिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोना जाहाथे बेखौ लोगो लालायनानै जाहाथे मानो होनबा बिथांनियाव फिसाला सासेल' जोङो नुनो मोनदो बा फिसाजो सासे दङ होनना खोनानो मोननाय जादों जोङो दा गामियानो जुदि मदद होलायाब्ला हयथ' जोङो बेखिनि अनसुंथाइखौबो जों मोननाय नङा दा बेखिनिखौनो जों खावलायगोन जे मोननांगौ मोन्थाइखौ बिथांनो बयबो रायजोआ बिख'नानै होनांगौ आरो दुखुनि समाव जों बयबो गसंलायनांगौ